आं नोनो बसके हमजाक नों साइमेना थेयासाक नि हिने नों बायना हमजाक नै हिने वानसुक तंजाओ फिया नों बुजिया नि बखानो किचा फानो जरा कलकमा लगिरि मालिया स्राब साबायनो इमांनो सबायरिखा asa किचा दिनि नि हमजाक मा नों जेको सामानि समायरिमानि अब जतो थगायमां वाव हामबाय मारि उननो आंनि बखानो थांमानि बागै हामबाय मारि उननो नों दिनि आंनि मखलनि मक्तै सकरै गलांमा बागै दै आंनि सिसालिया नों हायबरबाय हामजाकमानि बागै नागार सानो नोनो हामजाकमा बागै नागार सानो नोनो पुइतु खलायमा बागै लास नागार सानो दिनि निसिमि नों बाय मुंसा रिलेशनशिप करिखा नों अमसि नायो निनि अमसि खुशी हिंगाय आगन गुड बाय